फनखा? औ आयै। आं थांसै दे आबा। माबा सोरबा मानसि फैबा आं अबाव थांदों बेफोर खोथाखौ रावनिबो सिगाङाव थार बुंनाङा दे। औ आयै बुङा दे। नों मोजाङै थांबानो जाबाय आरो फन खालायनो बावनाङा। औ बावा आं फन खालायगोन। ओमफ्राय माबा सोरबा पुलिसफोरबो फैनो हानाय, जेनेबा खबरफोर माबाफोर लानानै हरखाब बिसोर फैलाबायोना। जेबो बुंनाङा दे, खिन्थानाङा। आरो रनिनि खोथाखौथ' जेबो बुंखानाङा। आइया रनिखौ नागिरनो थांदों, माबा खबर मोनदों, बेफोरखौ जेबो बुंनाङा दे। औ आं जेबो बुंखाया आयै। दे थाथ'। नों ड्राइभारबो लाङा नामा आयै? हारसिं थांगोन? आं ड्राइभारबो लाङा, आं हारसिं थांनो नागिरदों। आयै मोजाङै थां दे। सिनायफेरि जायगा आयै, नोंथ' जेबो मिथियाबो माबायदि जायगाफ्रा। नों हारसिं थांनो नागिरदों, ड्राइभारखौबो लांफाला आंखौबो लांफाला। मोजाङै थां आयै। नङाबा आयै ड्राइभारखौ लांफाब्ला मा जायो? नाङाबा आं हारसिं थांगोन दे, आं मोजाङै थांगोन दे। दे थाथ', गोबाव जाबाय। औ। आदा रनि, थाब फैफिनदो नोङो। आं मिथिगौ नों जोंफोरनि गेजेरावनो दङ। जायखिजाया थाबल' फैदो। आं बुजियो आदा, नों दुखु मोनदों, आइया नोंजों गोरोन्थि मावदों। नाथाय आइ होननानै खेबसे निमाहा होदो आदा। माबारै थाब फै। अबाव दं नों आदा? मा खालायगासिनो नोङो? एसेबां रागा जोंनाया मोजां नङा आदा। फैफिनदो थाबैनो न'आव। बांद्राय फुनबाय नामा आं क्रिमखौ? गुफुरद्रायसो जाबाय नामा? फाउन्डेसनखौबो फोननांगौमोन खोमा। माबोरैबा सिफ्रु सिफ्रु नुदों मोखांखौ। दानसोरां मोनहा फैनो ओंखारबायानो ने? दा दानसोरां मोनहा सफैलायलांगोन, आंहासो देलायनायानो जानाय नङा। खाजलबो फोन दंबावो, लिपस्टिकबो फोनाखै। आरो खानायखौ मा खालायनो लायो? ना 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 थेस' थांस'नि सिनां जागोन। हि भगबान, दख'नाबो गान दंबावो। अबे गांसे दख'नाखौ गानलायो आङो? पाटनि दख'नाखौ। हि बांद्राय जेखायनाय जागोन। मा गाननाया हामगोन होनबा? दाख्लैबो बायनायखौ। हि गानगोन र', आयनाखौनो खेबसे नायबावनोसै। बांद्राय मेगनाव खाजोल फोनबोला मोदाय बायदिसो नुगोन नामा? मालाय दानसोराङा बांद्राय देलायनायखौ मोजां मोना खोमा। एसे मेगन खाजोलखौ एसे सिम्पोलैनो लानांगोन दे, बांद्राय लागायला। ओरैनोबाबो आंखौ बांद्राय खाजोल लागायबा भुतनि मोदाय बायदिसो नुयो। चुरेल। ला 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 ला। बा माथो मानसियालाय बिराद खुसिखा दिनै। देलायसोदोंबो। अबाव थांनो नागिरदों? अबाव थांनो नागिरदों सिखिरि? मासे मोनसे खोथा बुंलाय, आंखौ मोजां नुदोंना नुवाखै? कुल, जेनेबा हट नुदोंना नुवाखै? कुलबो हटबो नुदोंना नुवाखै? कुलबो हटबो आरो। मोजां नुदों दे। जायखिजाया साफा नुदों नुवाखै आंखौ? मोजां नुदों नुवाखै? नुदों दे, मानसियानो समायनाखा, मोजां नुखायो माथो। समायनाखाना? बाजे आं मा दख'ना गाननांगौ बुंलाय? पाटनि दख'नाखौ गाननांगौ ना दाखालि बावै बायनाय दख'नाखौ बायनांगौ? ने बिदनफोरनि माबा गाननांगौ? माखौ गाननांगौ बाजे बुंना? नोंखौलाय जा गानबाबो समायखायो आरो। बेखौथ' मिथिगौ आं। नङा बुंलाय बाजे, अबेखौ गाननांगौ? थौलाय दख'नाफोरखौ नायग्रोयैनि, माजों गानबा नोंखौ बांसिन समायो? बेनिफ्राय अबाव थांनो नागिरमारदों? सोरबा सेंग्रा लोगोआवनो थांनो नागिरदों खोमा र' बियो। या औ। अबेनि जाखो बिलाय? अबेनि माने ओजोंनो माबा रंपुर साइडनि। दिनैसो लोगो हमनो नागिरदों, फार्स्ट टाइमसो। इस, मा खालायो सेंग्रायालाय? फरायबाय दङ? आरे बाजे सना, मा खालायो माने बिदिनो आरो दंथ'यो। एसेबां मोजाङै पार्सनेलनि बाथ्रा बारा रायज्लायनाय जायाखै। गोदानसो बाजे। बा दे। थौद' बाजे माबाय? आंखौ दख'ना मोजाङै गानहो, ओमफ्राय अबेखौ गाननांगौ देखायना हो। गोबावसो जाबाय फैबायानो बिसोर। नै मोनसे खोथा बुंनि आङो, गाज्रि मोननाङा। जानला मोनला जेनेबा बेबायदि जायगाफोराव थांलाबायनाङा लोगो हमनो, आरो हारसिं थांनाङा। जेनेबा सिनायखानाय लोगोफोर बायदिबा एसे गुबुन जायोना। दा नों गोदानसो, सेंग्रायाबो मोजाङै मिथिया। जेराव मेरावनो थांनाङा दे। थाङा दे बाजै सना, जेराव मेरावनो थाङा। आं हारसिं थाङा। मावजिखौबो लांफागोन आं, थिलु मावजिखौ। आरो लामायावसो लोगो हमगोन, ओरैनो जेरावबो थांखाया। नङा थारमाने माबा बिदि जाबाय थायोना, बेफोरबायदि गिनाय मोनोना जेराव मेरावनो थांनो होनो। मा संदों दिनैलाय? सबायजों अमा। नोंहा माथो जानो लुबैदोंनो, बेखौनो संनो होदों आं। सबाय खारै नामा? सबाय खारैखौ दिम्पोला जाया। आंथ' मोजां मोनो र', नाथाय दिम्पोला सबाय जानो नागिरा, बेना एलार्जि जायोनो। सोरबा जायो जाया जोंलाय मा?
जाया नामा फाजाजों जानो हागोन दे होनब्लालाय जेबो ओंख्रि सङासै बेनो बानायस्त्रियालाय मिन्थिखागौ खोमा माथो बियो सबाय जाया होनना एलार्जि दङ बिहा मिन्थिहा जेबो बुङाखै माथो बिलाहे दिंफोला ओंख्रि गैयाबा ओंखाम जानो नागिरा फाजाफोरजों ओंखाम जाया बियो महारानिया सोरगोनि महारानिया फाजाजों ओंखाम जाया जोंबा बाथोनफोरजोंनो आलु सिफ्लेनायफोरजोंनो ओंखाम जायोमोन बे आरो ओंख्रि गैयाबा ओंखामानो जायानो बाब्रे फाजाजों ओंखाम जाया नंगौ नामा दे माबा मोनसे जागोन दे नों जाग्रो बियो ओरैनोबाबो एसे गोबावजोंसो ओंखाम जाखायो दे नों जाग्रो दे बानायसै निम्बु लाबो दे निम्बु आंहा खारैजों माने निम्बु जायो दे मा दिम्पोल ओंखाम जाफैदो फै जोंबो नै जानो जबाय जाया आङो नोंसोर जा नुदों बिनि थेबोरा ओंखामफोरखौ आबोला समावनो जानांगौ मा नोङो फुंनि ओंखामखौबो 12थाफोरावसो जायो बेबायदिबा देहा गाज्रि जायो देहाथ' गाज्रि जाखागोन दिनै एसे गाबोन एसे जानांगौ बुस्थुफोरखौ जानांबाय थाब्ला नोंनि हिन्जाव मोजाङाथ' पापा आंनो मोजां बुस्थु संनानै जाखाबायानो थायो मा थिक साननैसोनि उनाव बिसखौनो संना जाहोगोन आंनो हा मालाया बिदि बुंनो नोंसोर जा मिनि रंजा खुसि आंनि बाथ्रा रावबो साननाङा दे आं थैना थांब्लाबो रावबो गाबखायाबो बे गथ' सासेया उल्थाखौसो बुजियो लाव बिजौ आन्थु गोलाव माब्लाबा फिथिगम जिबौनि बिसखौनो संना जाहोबासो गम मोनगोन र' जानला मोनला मानिबा बिस संना जाहोगोन आं बिनो बेबायदि फोनब्लानोथ' रागा जोंनानै आसोल बिसखौनो जाहोनो लुबैयो आं साला जाहोयावनो जाहोगोन आं माबा बारा खालायबानोथ' आंबो बारा खालायनो लुबैयो Sorry, Mommy. I have to do this. निमाहा हो मामि आं नोंनि सनानि आसानखौ फानहैनोसै बिनि अनगायै मामि आंनि आखायाव जेबो राहा लामाबो गैलिया आं सरि मामि बेसेबांसो मोनोथाय बेखौ फाननानैनो आं सिसि केमेराखौ लायनोसै बेखौ फाननो थाखायथ' आं क'क्राझारावसो थांनांगोन बेयावथ' मोजां दखानबो गैखाया गिदिर जुवेलारि शप बेसेबांबा मोनगोन बे सनायाथ' बेसेबा बुरजाखा बेसेबा गिदिरखा आसाना बुरजा मोननांगौ 50,000सो आरो पियर सनासो बियो आइ विश बे जरासेखौ फाननानैनो आं 50,000सो मोननो हानायमोनब्ला माबोरैबा सिसि केमेरा गंनै बायनो हानायमोनब्ला बेखौ फाननानै माने आं बिदि मामिनि सनाखौ फानबाय थानो गोसो गैला जास्ट बे लास्ट टाइमनि थाखाय आं बेखौ फानबाय माने फाननो नागिरदों बिनि उनाव आं फानला मामिनि सनाखौ जायखिजाया बे जरासे आसानजोंनो आं मेनेज खालायनो हानायमोनब्ला एटलिस्ट 50,000 मोननायमोनब्ला आं मेनेज खालायनो हागोन क्रेजि मारदे बे सिख्लाया आंनि थाखाय बेसेबां मेसेज हरखो बेसेबा कल खालायखौ फात्ता गैया सिखिरि सिख्ला तुथ' गया होनलाय एसे थरफायनि र' नो मेसेज नो कल जेबो रिप्लाय हरथ'आ र' बेसे कल खालायबाबो बियो नायगोन आं बेखौ बेफोरबायदि खालायना मोजां मोनो आरो अब्लासो मोनथिगोन बे सिख्लाया बेसे क्रेजि आंनि थाखाय आरो हरबावदों नै मा मोनखौ क्रेजि गार्ल हेलौ अबाव दङ नोङो आं दखानावनो दं नोंसिनि एक्जेक्ट लकेसन गामिनि मुङा मामोन नों दाबो जोंनि गामिनि मुंखौनो मोनथिया नामा मोनथिनायालाय माथो खालायगौमोन आंहालाय माथो दङ नोंजोंलाय मा रिलेसन दङ नोंहा माबा आंनि लाइफआव माबा रल दङ नामा माबा बाहागो दङ आंनि लाइफआव गामिनि मुं मोनथिनो नों आंनि जिउजों माबा लोब्बा माबा इन्टारेस्ट दङ नामा आं दि नोंनि गामिनि मुंखौ गोसोआव लाखिनांगौ नोंजों माबा मोजां सोमोन्दो थाब्लासो लाखिगौमोन दे दालाय माथो नांगौ जाखो नांगौ दे आंनो रनिं केसनि थाखाय माबोरै बुंहर नालापारा जोंफोरनि एक्जेक्ट गामि माने गामिनि मुङा जाबाय नालापारा ओमफ्राय मेन एरियाथ' जाय माने सगा गिदिरा बेथ' जायगा खिनिया गयबारि ना गयबारिमोन ना औ गयबारि दाना गिबियावनो थांसै आङो रादामोननि न'आव मानोना आं फोथायनाय मोना बिसोरनि गामियावबो थानो हानाय आंनि फिसाज्लाया बेनिखायनो गिबियावनो रादामोननि न'आवसो नागिरगोन आं उनावसो गुबुन जायगायाव डाइरेक्ट दाननासो होखायो फनखौबो दिनैलाय मानो गामिनि मुंखौ सोंहरलायखो बियो नै रितुआ फैनोसो नागिरदों बेथ' फैफेराखैलै जोंफोरनाव आरो फैनो नागिरब्ला आंनावथ' खेबसे आंखौथ' खिथागौमोन बियो
आगोलनो खेबसेबो फैयासै दालाय अबाव फैनो बेलाय जानो हानाय पुलिसफोरा सोंदों खोमा बे पुलिसनो खिथाबायसो खोमा खोथाफोरखौ बेनिखायनो पुलिसा नागिरना फैनो नागिरदों खोमा फैथों दे